खुलुमबाय गासिनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामग्लायनाय बावहरबाय मिजिंथियो बयबो मोजाङैनो दङ आं दिनै फिन नोंथांमोननि सेराव इन्स्टाग्रामनिफ्राय मोननै स्टेन्जा दैखांनानै लानायखौ फरायनो नागिरदों बेखौ आं गिबियावनो बर'आव ट्रान्सलेट खालामनानै लाबाय मिजिंथियो नोंथांमोना मोजां मोनगोन जागायबाय आंखौ निमाहा हो आं नोंखौ गोबां कल हरनानै डिस्टार्ब खालामथारबाय आंखौ निमाहा हो आं नोंखौ गोबां SMS हरनानै डिस्टार्ब खालामथारबाय थारैनो आं बुजिनो नांगौमोन दि नों आंनि एसेबां कल्स SMSफोरनि फिननाय होयैनि जाहोना जानांगौ नों आंखौ गोनांथिखौनो होआ आं थारैनो बुजिनांगौमोन नों आंनि एसेबां कल्स SMSफोरनि फिननाय होयैनि जाहोना जानांगौ नों आंजों रायज्लायनो गोसो गैया नाथाय आं नोंखौ साबायखर होयो मानोना नोंनि थाखायनो आं दिनै बुजिबाय जों जिउआव सोरबा गुबुन सासेखौ एसेबांबो गोनांथि होनो नाङा दि बिनि सिगाङाव जों जोंनि गोनांथिनि जेबो बेसेनखौनो लाखिनो हाया जायो थारैनो जों जिउनि गुबुन सासे सोरबा सुबुंखौ एसेबांबो गोनांथि होनो नाङा दि बिनि सिगाङाव जोंनि जिउनि जेबो गोनांथियानो थाया जायो एबा जों जोंनि गोनांथिखौ बै सुबुंनिफ्राय खोमानानै लानांगौ जायो नेक्स्ट आं दायो गावनि गारबोनाय समखौ एसेबो गिनाय मोनला मानोना आं दायो जिउनि ओरैबायदि मोनसे थावनियाव सफैबाय जाय जायगानिफ्राय आं दायो जुदि बै गारबोनाय थावनिखौ आं गिदिंफिननानै नायहरो जुदि आं बै गारबोनाय समखौ गिदिंफिननानै नायहरफिनो आं ओरैबायदि मोनदाङो जे जिउआव आं जेसेबांखिनि गोरोन्थि खालामबोबाय एबा जेसेबांखिनि थगायनाय नासयनायफोरखौ आं सहायबोबाय बेफोरनि बेसेबां गोनांथिमोन आंनि जिउआव मानोना जुदि आंनि जिउआव बेफोरबायदि जेंनाया जायामोनब्ला जुदि आंनि जिउआव बैसोर सुबुङा थायामोनब्ला जुदि आंनि जिउआव बैफोरबायदि दाहा गोनां खैफोद गोनां जेंनाफ्रा जायामोनब्ला जानांगौ आं दिनै बे थावनिसिम सफैनो हानायानो नङामोन जानांगौ आं दिनै दुखु दाहाखौ सहायनो हानाय बैफोर गुनखौ आरजिनो हानाय नङामोन आंनि सायरि फरायनायखौ एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों